खुलुमबाय नोंथांमोनखौ फुंबिलिनि गोसो गोथारै बरायबाय। दिनै 15 नभेम्बर 2020 रबिबार। फैदो दिनैनि फुंबिलिनि माखासे मोजां गाज्रि आरो फिसा गेदेर खौरांफोरखौ फारि फारि मिथिनानै लानि। नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायाब्ला जेबो बुजिनाय नङा। अब्ला जेबो गोबाव खालामालासिनो बेखेवनोसै दिनैनि बे रादाबफोरखौ। गिबि खौराङा जाबाय महाराष्ट्रनि सातारा जिल्लानि ब्रिजनिफ्राय गंसे बासआ हाखराव गोलैनानै नखरसेनि गासै 5 जन सुबुंफोरा जिउ खहा जादों आरो बे जाथायाव गासै 8 जन सुबुंफोरा गोब्राब जखम जादों। नैबे माखासे सावगारिखौ नायबानो जाबाय। बे सावगारिखौ नायब्लाथाय नोंथांमोना बुजिगोन। बे बासआ पिकनिक जानो थाखाय गवा फारसे दावबायलांगासिनो दंमोन। बे समावनो बे बासआ बेबायदि जानांगौ जाबाय। लोगोसे बाक्सा जिल्लानि 23 नं दिहिरा बियाबाव मैयाहाय इउपिपिएलनि मावथिफोरा उदां बिजाथि मुनसिं ब्रह्मनि मावथिफोरखौ गाग्लोबदों। बे जाथायाव उदां बिजाथि मुनसिं ब्रह्मनि मावथिफोरा गोब्राब जखम जादों। इउपिपिएलनि मावथिफोरा मावख'आव थानाय सियार टेबोलफोरखौ बुफायदों आरो फिरफिलाखौबो सावना होदों होननानै खौराङाव फोसावनाय जादों। गुबुन फारसेथिं नब कुमार सरणीया बुंनाय बायदिब्ला बिजेपि हानजाया हाग्रामा महिलारिखौ ब्लेकमेल खालामदों। हाग्रामाखौ हेमन्त बिश्व शर्माया माब्लाबो जोबथेसालियाव सोनो हाया। बिटिसि जौगानायनि मुङाव फैनाय जाखिनि रां बैखिनि रांनि बाहागोखौ हेमन्त बिश्व शर्मायाबो मोनदों होननानै बुंदों। दानिया फैदों गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय तिनसुकिया जिल्लायाव जर्नालिस्ट फाराग भुयान बिथांखौ गारिजों सौथारनाय केसखौ आसाम पुलिसनि सिआइडिआ नायबिजिरनो थाखाय शुक्रबाराव तिनसुकियासिम थांबाय। बे सिआइडि टीमखौ सिनियर सुपारिनटेन्डेन्ट अफ पुलिस बिवेकानन्द दासआ दैदेनदों। बेजों लोगोआव दंफायो डिपुटि सुपारिनटेन्डेन्ट अफ पुलिस प्रदीप कुमार दास आरो इन्सपेक्टर जितेश बर्मन। दा बिथांमोना नायबिजिरसिगोन। बे केसखौ थाबैनो नायबिजिरसिगोन। लोगोसे महाराष्ट्र गभर्नमेन्टआ मन्दिरफोरखौ खुलिनो थांखि लानाय जादों। 16 नभेम्बर एबा गाबोननिफ्राय मन्दिरफोरखौ खुलिसिगोन होननानै खौराङाव फोसावनाय जादों। गुबुन खौराङा जाबाय भारत हादरा QRS-AM एयार मिसाइलखौ ओडिशा चन्डीपुरनिफ्राय 30 किल'मिटार गोजानाव थानाय ITRआव टेस्ट खालामनाया जाफुंसारबाय आरो बेनि गुलिया थिक नांनांगौ जायगायावनो नांदों होननानै डिफेन्स मिनिस्टार बिथाङा बुंदों। अब्ला दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय उत्तर प्रदेश IMAआ उत्तर प्रदेश गभर्नमेन्टनिसिम डक्टर काफिल खाननि सासपेनसनखौ लाना लाइजाम लिरदों। डक्टर काफिल खानखौ 2017 मायथाइनि आगस्त दानाव अक्सिजेन सिलिन्डार खम जानायनि जिउ खहा जानायनि दायाव मोजाङै डिउटि मावैनि आरो करप्सननि दाय होना सासपेन्ड खालामनाय जादोंमोन। दा बिथांखौ गावनि साख्रियाव थाबैनो मोनफिननांगौ होननानै लाइजाम लिरनाय जादों। लोगोसे मैयाहाय बिथां प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिया दिवालीखौ राजस्थान बर्डाराव फौजिफोरजों गाजा गोमजायै फालिदों आरो बिथाङा हादोरनि फौजिफोरखौ थुलुंगाखांहोदों। गुबुन खौराङा जाबाय गुवाहाटीआव मैयाहाय कालि फुजानि बमा गावनायाव मोनसे ग्रुपजों आरो गुबुन मोनसे ग्रुपजों नांलाय खमलाय जादों। खौराङाव फोसावनाय बायदिब्ला बे जाथायाव 2 सुबुङा गोब्राब जखम जादों आरो बे जाथायखौ जौ लोंनानै जादों होननानै मिथिनाय जादों। अब्ला दानिया फैदो जोबथारनाय खौराङाव। जोबथारनाय खौराङानो जाहैबाय बिथां बिश्वजित दैमारिया बुंनाय बायदिब्ला BPF हान्जाया गावखौ डास्टबिन बायदि बाहायदों आरो दा बिथाङा बिजेपिनि जानानै खामानि मावजेनबाय। बिथांखौ बयबो बर'नि राजखान्थि हान्जायाव थाजानो गोसो जादोंमोन, नाथाय बिथाङा बर'नि राजखान्थिखौ नेवसिनानै बिजेपि हान्जानि जानानै खामानि मावगासिनो दङ। लोगोफोर, दिनैनि फुंबिलिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ शेयार खालाम। नोंथांनि लोगोनो वाट्सएपआवनो जा फेसबुकआवनो जा जेरावबो जेखेबो शेयार खालामबानो जाबाय। आरो दाय बेलासियाव मोनसे रादाब फैगासिनो दं, बेलासिनि रादाब नोंथांमोना नायबानो जाबाय। आरो लोगोफोर, नोंथांमोना बे भिडिअखौ लाइक खालाम, जेसेबां हागौ एसेबां लाइक खालाम। बाय बाय। गोबां फैदोंमोन नङा होमबा प्रान्जल? बे हिसाबै दायो नोंथांमोननिफ्राय मोनथिनो लुबैदों जोङो नोंथांमोना बेयाव फैनायनि खारना मा? जोङो बेयाव फैनायनि खारना जाहैबाय जों मोनसे बे मा होनो इउपिपिएल पार्टिनि जानानै जों बे इउपिपिएल माबाखौ जों देरहाहोनानै माने इयुनाव माने जोंनि बे बिटिआर ओनसोलखौ मोजां माने
सरकार सालायनो हानाय माने मजबुत मोनसे सरकार दानो आच्छा आच्छा स' जिखिनि बेवहाय सिगां सरकार दंमोन नोंथांनि मथेबा बिसोर मोजां खामानि मावाखैमोन नामा मोजां खामानि मावाखै माने गोदो गोदाय माने जों बे समाव बे माने बे BPF सरकारावनो दंमोन अब्लाबो माने बिसोर माने जोंनि सायाव माने माखासे खामानि मावनायखौ माने एसे मा खालामनायखाय आच्छा बिसोरनिफ्राय एसे गोजानाव थानो जों दा नागिरबाय आरो गोजानाव थानो नागिरबाय स' रायजो राजा सोलायनायखौ लुबैदों जों रायजो उन्नतिखौ लुबैदों आच्छा सार माने आदैया बुंदों कि सिगाङाव BPF जोंनो दंमोन नङा होमबा दा ओमफ्राय बिनि गेजेराव BPF आ नोंथांमोननो जिखिनि माने रायज्लायदोंमोन बेखिनिखौ नोंथांमोननो जाफुंहोजोबनो हायासै आच्छा थोजासे नङा बिनि थाखाय नोंथांमोना